जोंहा थामथि दुरान्ड काप फुटबल जानो थांगासिनो दङ कक्राझाराव गिबि खेबा जोबोद मोजाङै जालांबाय नैथि खेबाबो जोबोद मोजाङै जालांबाय दा थामथि खेब दुरान्ड काप फैगौ 27 जुलाइ 2 बाजियाव कक्राझार साइ स्टेडियामाव बियो जागायगोन आरो देग्लाय गुबुन गुबुन राजखान्थि दैदेनगिरिफोरजों लोगोसे बेवहाय आसाम भारतनि फुटबलनि केप्टेन सुनील शेट्टी बिथाङाबो बाहागो लाफैगोन दा नंखायनो फुटबल मोजां मोनग्रा फुटबल नायग्रा बड'लेण्ड ओनसोलनि गासैबो रायजो राजाफोरखौ आङो गाबोन जे फुटबल नायफैनो थाखाय बयखौबो खावलायदों बे फुटबलनि गेजेरजोंनो जोङो गिबियावनो ISPL इन्टार 6 शिड्यूल प्रिमियार लीग बिनि उनाव सन्तोष ट्रफी ग्रुप मैच वमेन लीग बिनिफ्राय फैनानै जोङो दुरान्ड काप आरो बावैसो CM काप गोबां फुटबलनि प्रग्रामफोरखौ लादों मोननै फुटबल एकाडेमि अलरेडि जों फोसावदों थाबैनो बेखौ गायसननाय जागोन आरो नैबे दुरान्ड कापआ जेरावनोखि देश विदेशनि माखासे टीमफोर फैनानै गेलेयो बिनि गेजेरजों बड'लेण्ड ओनसोला जे मोनसे चेन्ज जाबाय पजिटिभ जाबाय एबा गोजोन फैबाय मोजां थासारि फैबाय बे मोनसे पजिटिभ मेसेजआ बिनि गेजेरजों थांगासिनो दङ दा नंखायनो आङो साबायखर बावदों जे थांनाय समफ्राव रायजो राजाफोरनि अनसायनायाव रायजो राजाफोरनि बाहागो लानायाव मोनफ्रोमबो इभेन्टआ साक्सेस जादों आरो गाबोननिफ्राय जानो गोनां जे थामथि दुरान्ड काप आरो 134थि जे दुरान्ड काप बियो बड'लेण्डआव एबा क'क्राझाराव साक्सेसफुल जागोन आं बेखौ मिजिंथिदों जानायनि खोथा बाथ्रामोन खाम्फा आपनि ससमा फिन्दिफैलाय फटाथ' कभिड रायज्लायनाया नभेम्बर डिसेम्बर जानुवारिनि गेजेराव जादोंमोन बा बिनि आगोलावनो जादोंमोन जानांगौ आं टाइमखौ बावबाय नाथाय खेबथाम रायज्लायनायनि उनावहाय हाग्रामा महिलारिया बे ज' जानायनि बिपरित खोथा बुंनायनि थाखायसो बे थाबथादों आं बेफोर खोथा बाथ्राखौ मैया अलरेडि बुंखांबाय आरो बेनिफ्रायनो रायजो राजाफ्रा क्लियार जानाया मोजां दिनै आरो थेवब्लाबो आं मोनसे खोथाखौ बुंगोन जे हाग्रामा महिलारिया मोनसे खोथा बुंदों रिपर्टारफोर सोंनायाव जे ज' जायोब्ला सिबा सोर जागोन बियो बुंदों केटागरिकेलि बुंदों माने स्पष्ट भाषाजों बुंदों जे बिटिसिनिब्ला आं जागोन आरो बिटिआरनिब्ला प्रमद बर' जागोन बियो दाबो बिटिसिनिनो सिप बा बिटिसिखौनो सिमां नुगासिनो दङ बिटिसिनिफ्राय बिटिआर जाबाय बिटिआरआ मोजाङानो जाथों गाज्रियानो जाथों बेनि केरेक्टार बेनि इनभल्भमेन्टआ आलादा जाबाय दिनै बिटिआरनि सिमनाया सनकसनिफ्राय ओरै गहपुरसिम जाहैबाय बिटिसिनि सिमनाया सनकसनिफ्राय फासनैसिम नाथाय हाग्रामा महिलारिया बेफोरखौ मिन्थिजोबनायनि उनावबो दाख्लै बुंबावबाय जे बियो बिटिसिनिसो सिप जागोन बिटिआरनि जाया माने फासनैसिमल' बियो सिप जागोन दा सनितपुर जिल्लानि आरो बिश्वनाथ जिल्लानि आरो गहपुरनि गोरिब दुखिया बर' गामिया जे हाबबाय बे बर'फ्रा जे बिटिसिनि नागरिक जाबाय बिटिसिनि रायजो राजाफ्रा जेरै जौगानांगौ बै ओनसोलनि सनितपुरनि बिश्वनाथनि गहपुरनि गोरिब दुखिया बर' रायजो राजाफ्राबो जे जौगानांगौ बे खोथाखौ मा हाग्रामा महिलारिया सैज्य जाया नामा हाग्रामा महिलारिया लुबैया नामा दिनै सनितपुरनि रायजो राजाफ्रा सोंहरदों गहपुरनि रायजो राजाफ्रा सोंहरदों हाग्रामाया मानो बिब्दि बुंदों अब्ला हाग्रामाया सिप जायोब्ला जोंनि गामि हाबखानायखौ दानखबफिनगोनसो नामा बेलाय होननानै सनितपुर आरो गहपुरनि मानसिफ्रा सोंहरगासिनो दङ बिसोरो बिराद गिदों हाग्रामाखौ सिप जाजानो गिदों खारन हाग्रामाया बारे बारे बुंदों जे आङो बिटिसिनिसो सिप जागोन बिटिआरनि जाया माने बेनो गहपुरनि सनितपुरनि रायजो राजाखौ नाङा ডিফেন বড়ো খাম্পা আফসুর নেতা সকলে কোৱা আছে বড়ো জাতি ইউনাইট হ'ব লাগে মই কৈছোঁ না সেইদিনা বড়ো জাতি ইউনাইট হোৱাৰ ক্ষেত্ৰত আমাৰ কোনো অসুবিধা নাই আমি আছোঁ আজিও আছোঁ অহাকালিও থাকিব হা অহাকালিও থাকিব যদি UPPL বা BPF যদি একগোট হয় ইয়াত কোন কংগ্ৰেছ কোন বিজেপি কোন UDF ইয়াত পাত্তা পাব আমি শাসন কৰিব পাৰিব সেইটো সবেই বিচাৰিছে আমিও বিচাৰিছে UPPL বিচাৰিছে আমিও বিচাৰিছে কিন্তু কথা পাতকচোন অকল টিভিত কৈ থাকিব নালাগে আহক
খাম্পা আপুনি চশমা পিন্ধি পেলাই কথাটো কবি তেতিয়াই মই অৰিজিনেল খাম্পা বুলি ভাবিব এনেকুৱা স্পৰ্টিং গেঞ্জি দি কথা কোৱাটো মই বিশ্বাস নকৰোঁ গছলা এই কট পিন্ধিব লাগিব নেকটাই থাকিব লাগিব চশমাটো খালা হ'ব লাগিব তেতিয়াহে অৰিজিনেল খাম্পা আহক আহক কথা পাতিম বহি পেলাই এমাহি মই কৰা নাই ইহঁতেই কৰিছে এনেকুৱা খাম্পাই কৈছে আপুনি চিপৰ কাৰণে আপুনি দাবীদাৰ হৈ আছে কোন খাম্পা কোন খাম্পা আসল খাম্পা না অৰিজিনেল খাম্পা বুলি ক'লে এই মানুহটো এই এই কথা কোৱা সময়ত মানুহটো এই খালা পগলছ পিন্ধিছিল না নাই যেতিয়া কথা কৈছে এইবিলাক কথা এই সময়ত চশমা পিন্ধিছিল না নাই খাম্পায়ে পিন্ধিছে না পিন্ধা নাই খালা চশমা পিন্ধিছিল না নাই খাম্পায়ে সেইদিনা যে আপোনালোকে কিবা পিন্ধা নাছিল নেকটাই পিন্ধিছিল না নাই পিন্ধা নাছিল গছলা কোট পিন্ধিছিল না নাই পিন্ধা নাই তেতিয়াহ'লে এইটো অৰিজিনেল খাম্পা নহয় নকল খাম্পা আসল খাম্পাটো পগলছ থাকিব অৰিজিনেল খাম্পা হয় সেইটো খালা চশমা পিন্ধিব নেকটাই পিন্ধিব গছলা কোট থাকিব লাগে তেতিয়াহে অৰিজিনেল খাম্পা যাবা এই স্পৰ্টিং গেঞ্জি পিন্ধি পেলাই যদি কোনোবাই কৈছে এইটো খাম্পা নহয় অৰিজিনেল খাম্পা आं बेखौ लुबैयो खिन्थु जुदि खौसे जानांगौबा मोनसे फर्मुला होनांगोन आरो जोङो बबे बबे पइन्टआव जों एग्रि जालायनो हायो मोनसे कमन मिनिमाम प्रग्रामबो नांगोन पार्टियाथ' थालायलायगोन नालाय दा कमन मिनिमाम प्रग्रामबो नांगोन बेखौ खालामनो जुदि खौसेखौ लुबैयोबा एक्सपार्ट लगायलायनानै हाग्रामा महिलारि बिथाङाबो कमन मिनिमाम प्रग्रामफोरखौ बानायलायनो आवगायोबो दिनै गाबोननि गेजेराव खिन्थु बेखौथ' खालामाखै फारसेथिङै नोङो दिनैनो मा होनबाय माने खौसेयाव आं दं आरो बेलासियाव मोनसे मा बुंबाय बिटिआर बा प्रमद बर'आ सिफ जागोन बिटिसि बा आं सिफ जागोन थारमाने बिटिआरआव सिफ जाया थ' बेनि थाखायथ' आङो थेंक्स होनो नागिरदों हाग्रामा महिलारिखौ थारमाने गावजे सिफ जाखाला बेखौ बियो सिमान जाबाय खारन बिटिआरथ' जाबाय खारन दाथ' गभर्नमेन्ट कमिउनिकेसन भारत सरकार आसाम सरकारनिफ्राय जेसेबां लेटार बिटिआरानो फैबाय बिटिआरानो जाखाबाय आरो 125 एमेन्डमेन्ट जानो थांगासिनो दं जेब्लानो जाबाय बे जाबाय बिटिआरानो जाखाबाय बेखौथ' मिथिया नङा खारन बिटिसिआ चेन्ज जायाखै बेखौ रावखौबो थगायनो नाङा बिटिसिआ बिटिसियैनो दं हाग्रामा महिलारिमोन 2003आव सहि होनानै गठन खालामनाय बेबो बिटिएडिसो बिटिसि नङा बिटिएडि एरियानि नामासो बिटिएडि आरो गभर्नमेन्टनि नामा काउन्सिल बिटिसि बे गाबोन बिटिएडिआ चेन्ज जाबाय एरियानि नामा बिटिआर जाबाय बिटिआरआ चेन्ज जानानै गाबोन जुदि दस्रा जायोब्लाबो बे बिटिसिआ बेनो बे थागोन मानो एसेबां मानसिफोरखौ बुजिनो रोङै सानखो दा बिटिआरआथ' जाबाय आरो बिटिआरआव सिफ जालाबा गावनो बुंनानै लाखाबाय बे हिसाबै आं साननानै लाबाय मा बे सिफ जाला बेखौ मिथिखाबाय आरो ओंखायनो आङो धन्यबादसो होदों हाग्रामा महिलारिखौ गावजे सिफ जाला जिबनाव बिटिआर जाबाय जेला जोंहा थामथि दुरान्ड काप फुटबल जानो थांगासिनो दङ क'क्राझाराव गिबि खेबा जोबोद मोजाङै जालांबाय नैथि खेबाबो जोबोद मोजाङै जालांबाय दा थामथि खेब दुरान्ड काप फैगौ 27 जुलाइ एबा गाबोन 2 बाजियाव क'क्राझार साइ स्टेडियामाव बियो जागायगोन आरो देग्लाय गुबुन गुबुन राजखान्थि दैदेनगिरिफोरजों लोगोसे बेवहाय आसाम भारतनि फुटबलनि केप्टेन सुनील शेट्टी बिथाङाबो बाहागो लाफैगोन दा नंखायनो फुटबल मोजां मोनग्रा फुटबल नायग्रा बड'लेण्ड ओनसोलनि गासैबो रायजो राजाफोरखौ आङो गाबोन जे फुटबल नायफैनो थाखाय बयखौबो खावलायदों बे फुटबलनि गेजेरजोंनो जोङो गिबियावनो आईएसपीएल इन्टार 6 शिड्यूल प्रिमियार लीग बिनि उनाव सन्तोष ट्रफी ग्रुप मेट्स वमेन लीग बिनिफ्राय फैनानै जोङो दुरान्ड काप आरो बावैसो सीएम काप गोबां फुटबलनि प्रग्रामफोरखौ लादों मोननै फुटबल एकाडेमि अलरेडि जों फोसावदों थाबैनो बेखौ गायसननाय जागोन आरो नैबे दुरान्ड कापआ
जेरावनोखि देश विदेशनि माखासे टीमफोर फैनानै गेलेयो बिनि गेजेरजों बड'लेण्ड ओनसोला जे मोनसे चेन्ज जाबाय पजिटिभ जाबाय एबा गोजोन फैबाय मोजां थासारि फैबाय बे मोनसे पजिटिभ मेसेजआ बिनि गेजेरजों थांगासिनो दङ दा नंखायनो आङो साबायखर बावदों जे थांनाय समफ्राव रायजो राजाफोरनि अनसायनायाव रायजो राजाफोरनि बाहागो लानायाव मोनफ्रोमबो इभेन्टआ साक्सेस जादों आरो गाबोननिफ्राय जानो गोनां जे थामथि दुरान्ड काप आरो 134थि जे दुरान्ड काप बियो बड'लेण्डआव एबा क'क्राझाराव साक्सेसफुल जागोन आं बेखौ मिजिंथिदों।